हेलो लोगोफोर बरायबाय बड'ट जब इनफो अफिशियेल इउट्यूब चेनेलाव DHS नि एप्लाइनि गोबां प्रब्लेम जादोंमोन नोंथांमोना सलुशन लाना फैदों A to Z नोंथांमोना भिडिअ नाय गासैबो नोंथांमोना मिथिनानै एप्लाइखौ खालामनो हागोन मबाइलजों दा HS पास बेनिफ्राय डिग्री पास 10 पास ग्रेड 4 एप्लाइ खालामनो हायो जिंगासिनो गैया दा जों बे एडिशनेल लिंकआव थुदो नोंथांमोना होम पेजाव फैनानै आं डाइरेक्ट लिंकखौ नोंथांमोना डिसक्रिप्शनाव होजोबबाय एडिशनेल लिंक दङ मोनसे बेनिफ्राय अनलाइन एप्लिकेशन दङ मोननै जाबाय मोनसेयाव जायखिजाया थुबानो जाबाय दा एडिशनेलाव थु बेनिफ्राय क्लिक हियर फर एप्लाइआव थुना होदो रिडाइरेक्ट जागोन अके खालामना हो दा जों अके खालामनाय लोगो लोगो बेयाव मोननै अपशन फैगोन बेनो जाबाय लगिन आरो मोनसे जाबाय निउ रेजिस्ट्रेशन दा नोंथांमोना बे रेजिस्टार खालामनांगोन फार्स्टआवनो जों बेखायनो जों निउआव थुबाय देन नोंथांमोना लास्ट डेटखौ मोनदों 18 फेब्रुवारि बेनिफ्राय फट'फ्रा मिलायनांगोन बेनिफ्राय इमेल आइडि थाथारनांगौ बेनिफ्राय नोंथांमोना कनफिउज जानाङा 8 पासआव मा खालामनांगौ आं बेखौ दिन्थिलांगासिनो दङ बेनिखायनो भिडिअखौ नायलांबाय था फट'नि साइजआ 50 KB मेक्सिमाम बेनिफ्राय 30 सिगनेचारा बिनि गेजेराव पिक्सेलखौ नोंथांमोना हाइटखौहाय मोजाङै गोरोबहोनानै लाबानो जाबाय अब्लासो जागोन देन नेक्स्टआव थुना होदो दा नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो जोंहा गुबुन प्रसेसआव थांनो हासिगोन बेखौथ' नोंथांमोना मिथिखायो जेरै नोंनि नाम फादार्स नेम मादार्स नेम बेनिफ्राय बार्थडे जेन्डारखौ सेलेक्ट खालामनानै एड्रेसआव फार्स्टआव गामिखौ होदो सेकेन्डआव पस्ट अफिस बेनिफ्राय पिएसखौ होदो सिटिखौ नोंथांमोना उदालगुरि होदो बा जायखिजाया नोंनि सिटिखौ होदो डिस्ट्रिक्टनिखौ बेनिफ्राय नोंथांमोना डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामदो सेलेक्ट बक्सआव थुनाय लोगो लोगोनो नोंथांमोना बेबायदि सेलेक्ट खालामनो हायो देन बे गासिबो अकेखा बेनिफ्राय पिन क'डखौ नोंथांमोना होना लादो जेरै आं होदों नोंथांमोना बेबायदि होनानै ला थ' नोंथांमोना बेयाव नायदो एग्जाम्पलखौहाय बेनिफ्राय दानिया मबाइल नाम्बारखौ नोंथांमोना होनांगोन नोंनि मबाइल नाम्बारखौ होनानै सेन्ड OTPआव थुनांगोन आरो नोंनाव मोनब्रै क'ड थांगोन आरो बे क'डखौ बक्सआव थुनाय लोगो लोगो आरोबाव भेरिफाइ अपसन मोनदों बेयाव थुनाय लोगो लोगो भेरिफाइड जागोन स' बिनिफ्राय अल्टारनेटिभ कन्टेक्ट नाम्बारखौ नोंथांमोना होनो हायो जायखिजाया नोंनि कन्टेक्ट नाम्बार दङबा होनो हागोन बेखौ होथारनांगौ होबानो जाबाय बेनिफ्राय दानिया जोंहा बेखौ होआब्ला एक्सेप्ट जानो नागिरा बेखौ होना ला बेनिफ्राय इमेल एड्रेसखौ नोंथांमोना होथारनांगोन बेनिफ्राय जोंहा नेसनेलिटि इन्डियानखा नोंथांमोना दानिया माखासे बेयाव आइडेन्टिफिकेसन मार्क बिदों बेयाव निल होनो हायो जेबो गैयाबा बाट नोंथांमोना खायसे मल थायोबा ब्लेक मल अन फेस होनो हागोन आरो बाट बेखौ नांलाया निल होबानो जाबाय जोंहा केटेगरि सेलेक्ट खालामबाय STPआव देन जायफ्रा डिसेबिलिटि नोंथांमोना येस होननानै बेसेबां पार्सेन्ट बेनिफ्राय मा मायाव दङ स' नोंथांमोना बेखौ बे बक्सआव सेलेक्ट खालामबानो मोनखाजोबगोन गोरोबाबा आदार्स थावबानो जाबाय दा जोङो नहनसे गैया आंनिया हमना ला स' बिनिफ्राय जोंहा रेजिस्टारना येसखा बेनिफ्राय दानिया फैबाय जोंहा माखासे बेयावनो एसे बेले जादों ग्रेड 3 आरो ग्रेड 4 आवहाय ओरैबायदि लोगोफोर नोंसिनि जिथु क्वालिफिकेसना गोरोबाबा ग्रेड 4 आवहाय एबा ग्रेड 3 आव नोंथांमोना सेलेक्ट खालामनाङा आरो दा हमना ला मेला फिमेलाव खालामबा साबमिट जानाय नङा बेखायनो मोजां सेलेक्ट खालामनांगौ दा हमना ला जोङो ग्रेड 3 आव एप्लाइ खालामबा नोंहा जेराव इलिजिबोल जायो बेखौसो जों होनांगौ ओंखायनो नोंथांमोना नटिफिकेसनखौ नायग्रोजोब बिनि गेजेरावसो एप्लाइ खालामनो हायो दा एग्जाम्पल महरै आं बेयाव सेलेक्ट खालामजोब्बाय बेनिफ्राय हमना ला जोङो बेयाव टेक्निकेल लाइन एबा नन टेक्निकेल लाइनाव जों फैबाय दा हमना ला टेलर होबाय दा टेलरखौथ' बेयाव बिदों लोगोफोर हिन्जावफोरनि थाखाय बिदों बेखौ जायफ्रा हौवाफ्रा खालामगोन थ' बेयाव इलिजिबोल जानाय नङा एबा फाइनाल साबमिट खालामनो हानाय नङा थिग बेबादिनो नोंथांमोना जायफ्रा मेल एटेन्डेन्टआवहाय हिन्जावफ्रा सेलेक्ट खालामफ्लांदों अब्ला नोंथांमोना साबमिट खालामनो हाया थिग बेबादिनो गोरोबहो दा जों बेखौ दोनथ'नानै जोंहा एग्जाम्पलखौ होबाय थाबाय नोंथांमोना नुखादों बिनिफ्राय जोंहा नैबे बक्सआव सेलेक्ट खालामनांगौ आरो जे नोङो बबे पस्टआव एप्लाइ खालामगोन नन टेक्निकेलाव अब्लाबो नोंहा इलिजिबोलनि सायाव गोनांथि दङ जेरै कम्पिउटार सार्टिफिकेट थानांगोन अब्लासो इलिजिबोल जागोन बबेबा पस्टआव आरो बबेबा नाङा थ' नोंथांमोना जायफ्रा HS पास अब्ला मोनसे नोंथांमोना एन सेक्टर मोनदों बे एन सेक्टरावहाय स' नोंथांमोना होनाय लोगो लोगोनो बेयाव जोंहा जेबो डिप्ल'मा नाङा अनलि HS पासआनो एप्लाइ खालामनो हायो थ' बिनिफ्राय गुबुन पस्टआव जोंहा कम्पिउटार सार्टिफिकेट एबा एक्सपिरियेन्स नांगौ जायो बेखायनो जों हाया थिग बेबादिनो आं दा जाय बिथांनिफ्राय एप्लाइ खालामना होदों बे जाबाय कम्पिउटार सार्टिफिकेट गैया आरो लोगोसे ग्रेजुवेट HS पास बेखायनो जों ग्रेड 4 आवबो खालामगोन आरो ग्रेड 4 आव खालामबा बोरै खालामनांगौ नोंथांमोना नायलांबाय था आं जास्ट बेयाव नोंथांमोननो एक्सप्लेनसो खालामना होदों जाहाथे नोंथांमोना आन्दाया थ' बेनिफ्राय जोंहा बारनानै डाइरेक्ट जों ग्रेड 4 आव फैबाय येस होबाय जों मानोना ग्रेड 4 आव एप्लाइ खालामगोन दानिया नोङो हिन्जावसाबा नोङो बेयाव जेरावनोखि इलिजिबोल जागोन बेयाव सेलेक्ट खालामदो हमना ला ग्रेड 4 दङ सकिदार दङ फिमेल एटेन्डेन्ट दङ बा नोंथांमोना जायफ्रा कुकआवबो हिन्जावफ्रा हागोन हौवाफ्रा हानाय नङा मानोना हिन्जावफोरनि पस्ट बियो बेनिफ्राय दानिया सकिदार जिखुनु जाया नोंथांमोना सेलेक्ट खालामना ला नोंनि जेन्डारनि सायाव बे डिपेन्ड खालामगोन अके थ' बे गासिबो अके जाबाय दानिया जोंहा नेक्स्टआव बारनोसै बेनो जाबाय ग्रेड 4 आ गोबां दङ जेरै DHS बेनिफ्राय DME आरो लोगोसे DHSFW दङ बेनिफ्राय लोगोसे जोंहा AYUSबो दङ स' नोंथांमोना बेखौ नायै सेलेक्ट खालामनानै लाबानो जाबाय जायफ्रा HS पास डिग्री पास 10 पास बयबो ग्रेड 4 आव एप्लाइ खालामनो हानायनि अपसना दङ जोंहा सिगाङाव आन्दायदोंमोन जों मानो आन्दायदोंमोन जों बेखौ नायनोसै फैदो गोबाव खालामला
तो बेनिफ्राय जायफ्रा नोंथांमोना क्वालिफिकेशनाव एसे प्रब्लेम मोनदोंमोन बेनो जाबाय डिग्री पास एचएस पासआ ग्रेड 4 खौ एप्लाइ खालामनो हागोन होननानै क्लास 8 पास सार्टिफिकेट एबा मार्कशिट डिटेल्सआ गैया तो टेनसन लानांगौ गोनांथि गैया बेनो जाबाय आं जेरै होदोंमोन नोंथांमोना बेबायदि होनानै फाइनाल साबमिट खालामनो हायो दा लोगोफोर मेन्डेटरि होनाखै बेयाव गोजा कालार थायोबासो जोंहा मेन्डेटरि एबा कम्पालसरिमोन दा जों बेखायनो एचएस एलसी एबा एचएसनिखौ जों गासैबो डिटेल्सखौ बेयाव सोबाय नोङो माब्ला पास जादोंमोन पार्सेन्ट बेसेबां मोनदोंमोन बेनिफ्राय टटेल मार्क्सआ बेसेबां नोंथांमोना बेखौ होनानै फट'खौ नोंथांमोना होदो सिगनेचारखौ होदो बा नोंथांमोना बे फट' आरो सिगनेचाराव गोरोबाबा फाइनाल साबमिट खालामनो हाया तो बेखौ मोजां होबानो जाबाय बेनिफ्राय पासवर्डआ नोंथांमोना होदो बेनिफ्राय गाहायाव टिक मार्क होजोबदो डिक्लेरेसनावहाय बेनिफ्राय फाइनाल साबमिट खालामदो दा ओरैबायदि लोगोफोर क्लास 8 पासआव ब्लेंक हगारदो अब्लानो जागोन दा बेखायनो जों अके थुदो दा अके थुनाय लोगो लोगो नायदो नोंथांमोना एचएस पासआहाय माबायदि जायो दा हमना ला मोनसे एग्जाम्पल होबाय जोंहा फट'आ गोरोबाखै अके मानि थाखाय गोरोबाखै जोंनि हाइटआ जोंनि वेटआ गोरोबाखै बेखायनो बेयाव फाइनाल साबमिट जायाखै दा फिन खनसेबाव बेखौ गोरोबहोनानै फाइनाल साबमिट खालामगोन नोंथांमोना लाइभ प्रुफ नाय दा जोङो फट'खौ जों चेन्ज खालामसै बेनिफ्राय जोंहा सिगनेचारखौ चेन्ज खालामसै बेनिफ्राय जोंहा लाइभ प्रुफ जोंहा नायनोसै फैदो गोबाव खालामा फाइनाल साबमिट जागोन ना जाया दा बेखायनो लोगोफोर क्लास 8 पासनिखौ नोंथांमोना ब्लेंक हगार जायफ्रा ग्रेड 4 आव एप्लाइ खालामनो सानदों एचएस पास डिग्री पास ग्रेजुवेट तो नोंथांमोना नायबाय था बे लाइभ प्रुफ बे जाबाय सासे ग्रेजुवेटमोन अब्लाबो ग्रेड 4 आव एप्लाइ खालामगोन दा बेखायनो जोंहा खालामसै फैदो फाइनाल साबमिटखौ जोङो फट'खौ गोरोबहोनानै दा जोङो फाइनाल साबमिट खालामनो थाखाय अके थुबाय बेनिफ्राय लडिं जागासिनो दङ जों 8 पासखौ ब्लेंकैनो हगारदों जागोन ना जाया नोंथांमोना नायदो दायो लाइभ प्रुफ बेनिफ्राय जायफ्रा डिग्री पास एचएस पास ग्रेड 4 आव एप्लाइ खालामनो हायो जेबो नङा दा नै फाइनाल साबमिट जाबाय बेयाव फर्मा ओंखारबाय बेनिफ्राय एप्लिकेसन नाम्बार ओंखारबाय गासैबो ओंखारजोब्बाय एड्रेसा बेनिफ्राय दानिया लगिन मोनसे अपसन मोनदों गाहायाव नोंथांमोना नुनो मोनदों बे लगिनाव थुनाय लोगो लोगो जोंहा हम पेजाव थांफिननानै लगिन खालामनानैसो जोङो प्रिन्ट खालामना लानो हायो नोंनि एप्लिकेसनखौ अके दा बेखायनो जोङो लगिनाव थुना होदो दा आं लगिनाव थुबाय दा लगिनाव थुनाय लोगो लोगो पेजआ लडिं जागासिनो दङ जोंहा माखासे अपसन मोनगोन रेजिस्टार मोनसे बेनिफ्राय लगिन मोनसे दा जों बे लगिनाव थुना होदो दा जोंहा लगिनाव थुनाय लोगो लोगो मा खालामनांगौनो इउजार नेमा जाबाय नोंनि एप्लिकेसन नाम्बार बेनिफ्राय पासवर्डआ नों माखौ होदोंमोन बेखौ होनानै लगिन खालामनांगौ दा बिदिब्ला फै जों लगिन खालामसै बेनिफ्राय जोंहा एप्लिकेसना माबायदि ओंखारो नोंथांमोना नायदो दायो लगिन थुनाय लोगो लोगो नायदो नोंनि प्रफाइला श' जाबाय जेरै जोंहा आसाम पुलिसाव एप्लाइ खालामदोंमोन थिग बेबायदिनो कमन एग्जाम नालाय बेयाव मोनसे आइडिजोंनो गासैबो पस्ट एप्लाइ खालामनो हायो माल्टिपल पस्ट एप्लाइ खालामनो हायो बेयाव नोंनि नाम बेयाव ओंखारजोब्बाय आसाम पुलिसजों सेम ओंखारदों बेनिफ्राय एप्लिकेसन प्रिन्ट मोनदों मोनसे अपसन बेयाव थुबाय आङो बेयाव थुनांगौ बेयाव थुनाय लोगो लोगो बेयाव नोंनि डिटेल्सआ फैबाय नोङो बेयाव पिडिएफ फाइलबो हायो बाट नोंथांमोना प्रिन्ट खालामना लाथार बेखौ नांगौ जायो तो बेयाव ओंखारजोब्बाय नै जों दानिया ग्रेड 4 आव एप्लाइ जादोंना जायाखै जों बेखौ नायनोसै मानोना जोङो एचएस पास डिग्री पास नालाय बेखायनो जोंहा ग्रेड 4 आव जागोन ना जाया नायदो नै बेयाव फर्मा गासैबो ओंखारजोब्बाय नोंनि एड्रेस नोंनि नाम गासैबो डिटेल्सआ ओंखारजोब्बाय बेनिफ्राय जोंहा गाहायाव नायफिनसै फैदो ग्रेड 4 आव एप्लाइ खालामदोंना ग्रेड 3 एप्लाइ खालामदों दा हमना ला जोंहा ग्रेड 3 आव एप्लाइखौ खालामाखै न' होदोंमोन आङो बेखायनो जोंहा एलिजिबल जाया नालाय न' होदोंमोन आङो बेनिफ्राय DHS एबा DHSFW बेनिफ्राय DME आव नोंथांमोना जेराव एलिजिबल जायो बेयावनो सेलेक्ट खालामनांगौ अब्लासो जागोन नङाबा जानाय नङा बेयाव हमना ला आङो मोनसे एचएस पासखौ हमना ला आङो नन टेक्निकेलाव DHS आव मोनसे एन सेक्टराव जों एप्लाइ खालामबाय आरो बेयाव अके जाबाय मानोना बेयाव कम्पिउटार सार्टिफिकेट नाङा अनलि एचएस पास नांगौमोन बेखायनो बेयाव एक्सेप्ट जाबाय आरो बेनिफ्राय जोंहा ग्रेड 3 आव जोंहा माखासे आयुस एबा DHSFW आङो न' होजोब्बाय एप्लाइ खालामासै देन लास्टआव फैबाय जोंहा डिग्री पासमोन एचएस पासमोन बेखायनो ग्रेड 4 आव जोङो सेलेक्ट खालामदोंमोन दा फाइनाल ओंखारजोब्बाय नै गासैबो ओंखारजोब्बाय ग्रेड 4 आ बेनिफ्राय नोंनि डिटेल्सखौ नायदो एचएस जोंहा एचएस एलसी बेयाव दङ अके बेयाव डिग्रीखौ लालायलायासै मानोना पस्टआ जोंहा एन सेक्टरमोन नालाय एचएसल' नांखागौमोन बेखायनो जोङो बेयाव जोङो टेबोलखौहाय जोङो एचएस सिमल' मोनबाय आरो नायदो नोंथांमोना ग्रेड 4 आव हायो जेबो नङा स' नोंथांमोना खालामना लादो दा बेनि सोमोन्दै लोगोफोर आसा खालामो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो बड'ट जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव जेबो गिनांगौ गैया नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो ग्रेड 4 आव दा गासिबो क्लियार जाबाय नोंथांमोना एप्लाइखौ खालामना लादो